Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा फाइनाली जेलर एबा जेल वार्डन नोंथांमोननि एप्लाइ भिडिअ लाना फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि क्लास 10 लेभेलनि सो बेयाव माबोरै खालामनांगौ मबाइलाव खालामबा जेब्लायबो डेस्कटप साइडआव फैनानै खालामनो हायो दा मबाइलाव खालामबाबो एक्सेप्ट जायो जेबो गिनांगौ गैया दायो गोबां एप्लाइ जागासिनो दङ मबाइलजोंनो आरो एडमिट ओंखारगासिनो दङ सो बेनिफ्राय नोंथांमोना बे अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लाइ प्रसेसआव थांनो हायो दा भिडिअखौ नायलांजोब नोंथांमोना जाहाथे रोंनानै गाव गावनो खालामनानै लानो हायो एप्लाइ अनलाइनाव थुदो गाहायाव फैनानै सो बेयाव थुयोब्ला नोंथांमोना मोननै अपसन मोनो लगिन बेनिफ्राय रेजिस्टार जायफ्रा गोदान केन्डिडेट नोंथांमोना मा खालामनांगौ रेजिस्टार नाव थांनानै सो नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगौ बेखायनो बेयाव खनसे क्लिक खालामब्ला बेबायदि पेज ओपन जायो बेकग्राउन्ड फट' नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा आसाम पुलिसा रिजेक्ट खालामफेराखै नाथाय नोंथांमोना ब्लेक बांसिन दाहो अके लाइट ब्लु नङाब्ला नोंथांमोना व्हाइट कालारखौ होबानो जाबाय सो बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ ओरैबायदि नोंथांमोना पिआरसि गैखाया सो नोंथांमोना टेनसन दाला पिआरसिखौ स्किप खालामनो हायो होथारनाङा सो बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौबो दायो स्किप खालामनो हायो अपसन होबाय मानोना बेफोर डकुमेन्ट्सआव गोबां प्रब्लेम जादोंमोन जायनि जाहोनाव केन्डिडेट्सफोरा एप्लाइ खालामनो हायाखैमोन दा बेखायनो बेखौ दोनथ'नो हाबाय उनाव होनांगोन अके जेब्ला साख्रि जायो दा रेजिस्टार खालामबा गावनि नाम फादार्स नेम मादार्स नेम नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ बेयाव होनानै रेजिस्टार खालामबानो नोङो आइडि मोनगोन हाइस्ट क्वालिफिकेसन ग्रेजुवेट होयोब्ला नोङो ग्रेजुवेट पस्टआ जि एप्लाइ खालामनो हायो बेयावनो खालामनो हागोन ग्रेड 4आव खायसे हानाय नङा आरो खायसे हागोन जेब्ला ओंखारो सो बेनिफ्राय जों बेक थांसै बेक थांना जों लगिनआव दायो फिन खनसे लगिन खालामनांगोन आइडि मोनबाय नालाय सो आइडिखौ बेयाव होनानै नोंथांमोनाहाय आइडिखौ होनानै जाहाथे लगिन खालामबो आरो नोंनि प्रफाइलाव थांनो हायो सो बेनिफ्राय लगिन खालामनाय लोगो लोगो फार्स्टआवनो एप्लाइ अपसन दङ बेनो जाबाय जेल वार्डार सो बेयाव नोंथांमोना जेल वार्डारावहाय एप्लाइ खालामनो दानिया बे एप्लाइ एक्सननि गाहायाव खनसे क्लिक खालामनो होदो अब्लानो बेनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आरो एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनानै लानो हागोन सो बिदिब्ला जों बेयाव फैबाय दानि एप्लाइ सेक्सनावहाय सो बेयाव एक्स सार्भिसमेन नोंथांमोना नंगौबा येस नङाबा न' दा जों नङा न' होबाय एनसिसि दङब्ला येस गैयाबा न' दा जों न' होबाय गैया होननानै लाबाय दा एनसिसि थानायमोनब्ला नाम्बार 5 एक्सट्रा नोंथांमोना मोनगौमोन सेभ एन्ड प्रसिडआव थांदो नेक्स्टआव सो बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव जेल वार्डार मोनसे अपसन मोनदों बेयाव खनसे क्लिक खालामना होदो बक्सआव सो अब्ला लोगो लोगो सेलेक्ट जागोन सेभ एन्ड प्रसिडआव थांदो दानिया नेक्स्टआव दा नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो सो नोंथांमोना बेबायदि मोनसिगोनलाय बेनो जाबाय डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय दा बेयाव एसे नटिस खालाम कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन 200 केबिसिम पिडि फाइल खालामनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय गोदान केन्डिडेटफोरा जायफ्रानोखि एप्लाइ खालामफेराखै बेयाव आपल'ड मोनसे अपसन ओंखारो बेयाव नटिस खालाम 200 नोंथांमोना पिडि फाइल खालामनांगोन बेनिफ्राय केबिखौ गोरोबहोबासो बियो आपल'ड जागोन दा पिडि बोरै खालामो नोंथांमोना बेखौहाय खालामनोब्ला स' नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै एडब स्केनार एप्स डाउनलड खालामनानै स्केन खालामनानै साइजखौ गोरोबहोबानो आपल'ड खालामगोन बेनिफ्राय फट'खौ बोरै गोरोबहोगोन दा नोंथांमोना फट' रिसार्चर मोनसे एप्स थायो बेखौहाय डाउनलड खालामनानै फट'नि हाइट बेनिफ्राय वेटखौ सोलायनानै नोंथांमोना गोरोबहोनानै आपल'ड खालामनो हायो स' बेनिफ्राय पिआरसिखौ बेयाव मेन्डेटरि नङा मोनसे नटिस खालाम जेरावनोखि गोजा मार्क होनाय दङ बे कम्पालसरि आपल'ड खालामथारनांगौ बाखि नोंथांमोना स्किप खालामनानै होनो हागोन गोबां मोजां अपसन खालामबाय पिआरसि बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथ'ला दायो एज प्रुफआव नोंथांमोना एडमिट कार्ड होदो 10 पासनिखौहाय जुदि गैयाब्ला बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जागोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो स' बेनिफ्राय फट' साइजआ 450 केबिसिम आपल'ड खालामनो हायो दा बे फट'आ नोंथांमोनाहाय जिपिजि पिएनजि बाबो जागोन जायखिजाया मोनसे नोंथांमोना होनांगोन बेकग्राउन्डआ बारा टेनसन दाला नोंथांमोना दा साइनखौबो नोंथांमोना 100 केबिसिम खालामनो हागोन जेनेबा हमना ला 80 85 90 एबा 50 बेबायदि होयोब्ला नोंथांमोना जिपिजि बेबायदि होदो आरोना स' बेनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामनांगोन अपसनाव थांनानै स' बेनिफ्राय गासैबो डिटेल्सआ बेयाव ओंखारजोबगोन नोंहा एप्लाइ खालामखानाय सिगां दंखायोब्ला जुदि गैयाब्ला नोंथांमोना माखौबा एड खालामनांगोन जेरै मबाइल नाम्बार नोंथांमोना एडिसनेल फन नाम्बारखौ होनो हायो आधार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होनो हायो होआब्लाबो जेबो नङा बाथ्रा जाबाय जेराव गोजा नाम्बार होनाय दङ बे कम्पालसरि स' बेनिफ्राय एड्रेसखौ मोजां होनानै सेभ एन्ड प्रसिडआव थांनाय लोगो लोगो बेबादि जोंहा लडिं जासिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि 10 पासनि डिटेल्स बर्डआ जाबाय सेभा बेनिफ्राय स्ट्रिमा नोंथांमोना बेबायदि ओंखारखागोन स' बेनिफ्राय रल नाम्बारखौ मोजां होदो इयार अफ पासिं 2010 11 12 माब्ला पास जादोंमोन बेखौ होदो स' बेनिफ्राय पार्सेन्टखौ होदो बेनिफ्राय मार्कसिट नोंथांमोना आपल'ड खालामदो बेनिफ्राय सेभ एन्ड प्रिभिउआव थांनाय लोगो लोगो बेयाव नोंनि डिटेल्सखौ गासैखौबो मोनफिनजोबसिगोन देन बेनिफ्राय लास्टआव फाइनाल साबमिट खालामदो आरो फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होबासो लास्टआव एप्लाइ साक्सेस जागोन आरो एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा कनफार्म खालामनांगोन आरो नोंथांमोना अटिपि थाङो बेखौ जाहाथे मोजाङै होयो दा बेनोमोन जेल वार्डारनि एप्लाइ प्रसेस आरो बे रिलिया मार्चआव जागोन नोंथांमोना जाहाथे दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामो 1600 मिटार्सल' नोंथांमोना खारनांगौ